हेलो गाइस गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि गोदान मोनसे भिडिअ बरायलायबाय स' गाइस जों दा नै इभिनिं राइड ओंखारदो ब्र'मोन दोङो जों ज' बेरायहैनि बिथिंयैनो सोब ब्र' गोजा फंबाय गोजा आंनि दा जोङो मुसलपुर मोनसिगोनानो इयाव माने पेट्रल पाम्पआव जोङो थाव सोना लादो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय जुदि आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा थौदोंबा मट' ब्लगाव लोगो मोनगोन सबसे बाइकखौ देखायना होनि गासै गंसे गंनै गंथाम गंब्रै गंबा E220 बे आंनिया नै डिउक 250 BS6 Dominar Adventure 400 ini नो NS 160 तो होमबा गाइस दिनै इभिनिं राइडखौ नायलांबाय थाबानो जाबाय आं दा नै BS6 250 KTM डिउकखौ सलायगासिनो गाइस दिनै फार्स्ट टाइम माने बे बाइकखौ सलायदों आङो नङाबाथ' आं सलायाखैमोन डिउक 250 BS6 को माने गाइस एसे फिलखौ बेलेग मोनखायो आरोना जुदि डिउक 200 सलायबाय थायोबा बेलेग मोनो 250 390 दि सलायबा पावाराबो बारा जायो इनि उनाव आरो हेन्डेलिंखौबो गुवार मोनखायो दा गाइस नै जोङो मुसलपुर मोनफैबाय मायाव थांगोन जेबो गेरेन्टि गैया नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय शर्ट राइड ओंखारदो जों ओरैनो नोंथांमोना बे 250 को नायनो हागोन दायो साउन्डखौ खोनासंना डिबि किलार बख'नाय दा गाइस जोङो नै नेकासि मोनफैबाय जों दा थांनो नागिरगासिनो दारागाव थांबाना नैखिनि भिउखौ मार मोजां नुयो माइ गायबाथाय माने दासो माइ गायनो हालेवबाय दोङो जुदि माइ गायनाय टाइमाव माइआ सोमखोर जानाय टाइमाव जुदि फैयोबाना इखिनि भिउखौ मार मोजां नुखायो आगोलाव आरो हाजो नोंथांमोना नुनो हागोन दै गैयैखाय नुवाखै दैफोरखौ माबादि लायनो गोनां जायो दंखलबो बानायजायाना बेबादि जायगायाव वेलकाम टू दारागाव पिकनिक स्पट एंट्री फीस बेसेबां लागोनबा गंसेयाव बेसे एसे खम लादो दे थेंक इउ आदा गोजोननाय थाबाय दे स' नै इयाव जोङो 100आवनो मेनेज खालामबाय मोनाखाबायानो जों दा आरो एसेल'सो बेरायना फैगोन दारागाव पिकनिक सिजनावबो मोजां आरो दैज्लां बोथोरावबो मोजां फैयोबा माने दैज्लां बोथोराव दैया मार बरिया बोहैयो दुगैनो मार मोजां जायो इयाव बांसिन मानसियानो दुगैनोबो फैयो दिनै नायबानो जाबाय नोंथांमोना जुदि सोरबा फैयाखैबा फैबानो जाबाय आरो थांनाय बोसोराव फैदोंमोन आङो नोंथांमोननो भिडिअ खालामखादोंमोन जाय नायाखै नायबानो जाबाय स' बाक्सानि मस्ट बिउटिफुल प्लेस बेबो मोनसे जि बरिया जाना दोङो दा माने मानसि खमदो गोसो मथे दुगैनाबो थांनो हागोन इन्जयआ बांसिन मोजां जागोन आरो कुलनो दावराव दावसि मोननाय नङा साननैसो बावबा इफोराव दखान सखान होजोबगोन नायनि गंनैसो दोङोबो जानो हानाय प्लेसाव लागै बेरायना बरिया जाना दोङो बरिया जायगाया दैयाबो दुगैनो सुगैनो दा मोजां जागोन आरो दखानफोरबो होदो गंनैसो दङ आरो दखाना दासान्दि I love Daragao.
Wah, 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 wah. जायगाया माने दुगैथावना जाना दोङो गाइस नोंथांमोनाबो फैनानै दा गरम बोथोराव एसे टाइम स्पेन्ड खालामफैनो हागोन नै भिउआ ओरैबादि मजा जाना दोङो दा माने एसे मानसि खम आरो मोनाबायबो ना दहाय सानफोराव मानसिफोर दंमोनबाबो दा जोङो मोनारोमाव मोनफैबाय बिथिं ब्रमोना सोरबा सोरबि गारिया लेथ्रा जानायखौ सुना लादो इयाव दैया क्लिन ना इनिया अके दा गाइस जोङो थांनो ओंखारबाय माने एसे जों रंजाबायबो एसेबो दुगैबायबो माने दा बादियाव दुगैनो मोजां जाना दं आरो ना आरो ब्रमोनखौ आं दिनै फार्स्ट टाइम लोगो मोनदों माने नोंसोरजों फैनानै मोजां मोनबाय आरो थेंक इउ दे गोजोननाय थाबाय माने ब्रमोनाबो दा साफा सानैया थांफिनगोन दा जाय थाङा आङो औ दा ब्रमोना माने सानैसो दिनै थांफिनगोन सालबारिनि गोजा आरो ना इसोरो नै नोंथांमोना नायनो हागोन साउन्डआ माबादि जायो जुदि Duke 250 को DB किलर बखयोबा नाइस नाइस नोंखौ सावफ्लंनांगौ भिउखौथ' बुंनाङा ओरैनोबाबो मोजांखा दा बांसिन मोजां जाना दङ आरो दारागावआ आं दिनै नोंथांमोननो बारा देखायासैबो मानो होनबा मिथिगौ गोबां मानसियानो फैयो दारागाव आङो नोंथांमोननो बे साननैसोआव भिडिअ लाबोनो ट्राइ खालामबाय थागोन नोंथांमोना फुल सापर्ट होलांबाय थाबानो जाबाय दा जोङो नै लाखिबाय माने इयाव मुसुलपुराव मम' जालांनो होननानै मम' जाना लानि आरो नै जों हिमांसु आंनि लोगोखौबो लोगो मोनदो हिमांसु मा लाजिलायो बिलकुलानो इदि नोङो क'क्राझारनि हिनजाव गोसथोनायानो दा आंनि लोगोआ सिंगेल जाना दोङो नैबे सिंगेल जाना दोङो नै गाइस सोरबाफोर फसायोबा बिथांखौ कन्टेक्ट नाम्बारखौ बिहरबानो जाबाय आंनाव कमेन्टआव आरो नोंबो सिंगेल नामा सिंगेल नङा इना दंखायो बहुत तेज हो रहा है बहुत तेज नै बिलाय नै हेन्डसाम बय नै इयाव आरो 3 people is single समझ रहे हो आप देखो गाइस ये हमारा मोमो आ गया मोमो फैबाय नै मोमोआ बहुत टेस्टी दे टेस्टखौ खिथा दे नों सुनिलानो खिथालै लाजिदों इयो स्प्राइट है ठंडा तो नहीं क्या से टेनोली मैंगो मोटो दे आन मैंगो टू नै गाइस नै गाइस आं मोमो जानि नोंसोर नायबाय था जा गोथाव लेबाय आमखौ लिरना लाय भिडिअ लानरा भिडिअ मेनानो नै 20 टाका होनानै आं मोमो जालायनानै केमेरा हमनो होदो 20 औ सब खालि हो गया पेट फुल आरो प्लेट से जाबावगोन आङो इबादि टेस्टी मोमो मोनजायाखैमोन नै गाइस 30 रुपीस आरो ना प्लेटाव नै आरो सुबाबो बुंनाङा सुबाने भैया चाइनीसनि बादि और सबको एक प्लेट दे दो ठीक है दा गाइस जोङो मोमो जाखांनानै नै याव स्पेशल गाइस हिमांसु ब्र'खौ लोगो मोनदों हेलो मुसुलपुरनि लकेल खायनो जोङो मोमो जानायावनो इखौ ग्रोब लोगो मोनना होदो एक्सपो एसे बेरायना फैनो एक्सपो जादों माने ओमफ्राय ब्र'आनो जोङो माबि जाहोगोन लिरैना गावनि जायगायाव फैदो गाव जाहोनांगौ गाइस नायाबाय माबादि नै माला हिमांसुआ
आरो जिप गोदानसो लानो नागिरबाय आरो दे होमबा गाइस नोंथांमोना नायलांबाय थानाय एक्सप' मा दोङो एक्सप' जागासिनो दङ बजालि ट्रेन्ड एक्सप' औ उदैया फुल जाना दोङो खिन्थु भैया ये कितना है ये 10 दे दे निखौ जानो ना खिन्थु उदैया फुल मम' सम' जाबायना दे नों जायोबा जादो जानोसै होमबा एक देना ये बिराद टेस्टी यो जानो जानो इसको क्या बोलते हैं भैया जी इसको पाटिसाप्ता बोलते हैं ओके सिङाव गाइखेर थायोलै खानाय जानाय सिन्ना हेन्जाम जाना दोङो एसे साफा नङा दङ सुनिल दारागाव बिराद दुगैना फैबायनो दारागाव दे नोंनो बुंना हो नोंसोरनि जायगायाव जादों नालाय देलै दैदेननि ब्लगखौ आं दिनै आंनो लानोसै एसे नोंथांमोना एसे देखायनोसै आं जोंनि माबाखौ एक्सप' जागासिनो दं नोंथांमोना दा फैबा फैनो हागोन बे साननैसोनि गेजेराव ओइ आसार लानामा बयबो हेभि आसार 10 थाखा लाना थांदों मानो सनजय सुनिल ओंखाम जानो लांनो बरमायाव एसे फिसा एक्सप' जाबाय थायोना खिन्थु एसे गिदिर माने मुसुलपुराव सादेनलि हाबनाय जाबाय आरो लोगो मोननानै 6 मास आगोलाव बांसिन गिदिर जादोंमोन एसे फिसाबावसो नोंथांमोना दा खाथिनिबा फैनानै नायफैबानो जाबाय एक्सप'आव नै मोजां माल दोंसोयो सेंग्राफोरनिबो दोङो नै 150 माइ गारुना गान्दुनि वारियो गाइस जा साफा नै 150 नो फिक्स नैबो 100 नोंथांमोना नै आरो बया हिरि गुसु दोङो इयाव तुमसे ना हो पाएगा लोबर इसका बाद ज्यादा लंबा हो गया नहीं छोटा लोबर डिस्को लोबर नहीं डिस्को नहीं यही ले लो लाल रंग का ये बड़ा है ये मजा लगेगा आंगी थाखाय कितना है ये भैया ये भी बहुत अच्छा होगा तेरे से और छोटा है क्या ये से ये दिख रही ना इसको मत लेना गर्ल्स की तरह देखेंगे ले बिल्कुल आंसे इमां सुब्रो वाला एक्सपो लोबर लाबा ओके गाइस आं दा रुम मोनफैबाय फैनायावनो हर जाबोनायखाय आङो भिडिअखौ नै रुमावसो एन्ड खालामबाय स' दिनैनि भिडिअआ माबायदि जाखो आंथ' मिथिला गाइस चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालाम आरो लाइक शेयार कमेन्ट खालामबानो जाबाय दे होमबा गाइस जै बर' हारिनि टाटा बाय बाय गुड नाइट